खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो दिनै 15 आगस्ट थामहिनबा भारत उदांस्रि सान। भारत उदांस्रि साना दिनै फैयै फैयै 78थि बोसोराव आगान होबाय आरो दिनैनि बे भारत उदांस्रि सानखौ हादरनि मोनफ्रोमबो रायजो मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो दखरा मोनफ्रोमबो ओनसोलावनो फालिनाय जादों एबा बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो हादरनि मोनफ्रोमबो रायजो मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो दखरा दाब दाब ओनसोलाव मेहेरगोनाङै फालिनाय एबा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिजों लोगोसे गुबुन गुबुन मावख'फोरावबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे दिनैनि बे 15 आगस्टआव थामहिनबा 78थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनजों लोगोसे हादरनि साफ्रोमबो रायजो राजाफोर बिथांमोननिसिम गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय। दानिया फैदो गुबै रादाबाव। दिनैनि बे 78थि बोसोर भारत उदांस्रि सानखौ क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोआबो मेहेरगोनाङै फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। गुबुन जिल्ला गुबुन ओनसोल गुबुन दखरायाव जेरैबायदि फालिदों थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोआबो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव दिनैनि बे 15 आगस्टआव थामहिनबा भारत उदांस्रि सानखौ फालिनाय नुनो मोननाय जादों। आरो दिनैनि बे क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि बे फालिनायाव गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों दिनैनि बे उदांस्रि सान फालिनायखौ मेहेरगोनां खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय दिनैनि सान थामहिनबा भारत उदांस्रि सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै माबायदि जोंनि खौरांनि गेजेरजों आबुं बाथ्रा बुंदों जों बिथांनि बुंनाय थामहिनबा एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दলৰ কাৰ্যালয়ৰ প্ৰাংগণত আমি আমাৰ জাতীয় পতাকা উত্তোলন কৰিছোঁ। ইয়াৰ আগত মই মোৰ বিধায়ক যি কাৰ্যালয় আছে তাতো পতাকা উত্তোলন কৰি আহিলোঁ। এই সময়ত আমি সকলো অসমৰ ৰাইজক স্বাধীনতা উপলক্ষে আমি অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। 1947 চনৰ 15 আগষ্টৰ পৰা আমি এই স্বাধীনতা দিৱস উদযাপন কৰিছোঁ। কিন্তু এইবাৰ দেখিবলৈ পাইছোঁ আমাৰ কোকৰাঝাৰতো আগতকৈ দুগুণ উৎসাহেৰে স্বাধীনতা দিৱসৰ যিবিলাক কাৰ্যসূচী সেইদিনাৰ পৰা হৈ আছে হৰ ঘৰ তিৰংগা যাত্ৰা এইবিলাক সকলোৱে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে সকলো কাৰ্যালয় সকলো ক্লাব NGO অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানবিলাকে এইবাৰ কোকৰাঝাৰত দুগুণে উদযাপন কৰিছে। আৰু আমি ভাবোঁ আজিৰ যিহেতু আমাৰ কোকৰাঝাৰত বিটিআৰৰ সদৰ হোৱা বাবে ইয়াত বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই জাতীয় পতাকা উত্তোলন কৰিব। গতিকে আজিৰ দিনটোতো আগতকৈ বেছি মানুহবিলাকে অংশগ্ৰহণ কৰিব বুলি আমি আশাবাদী। আমাৰ ফালৰ পৰা আৰু মোৰ ফালৰ পৰা সকলো অসমৰ ৰাইজক মই পুনৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আহক আজিৰ দিনটো যিমানবিলাক চৰকাৰী কাৰ্যসূচী আছে এই কাৰ্যসূচীবিলাক আমি স্বতঃস্ফূৰ্তভাৱে আমি যাতে সহযোগ কৰোঁ, সকলোৱে যাতে অংশগ্ৰহণ কৰি আজিৰ দিনটো যাতে সফল কামনা কৰোঁ তাৰ কাৰণে মই সকলো ৰাইজলৈ আহ্বান জনাইছোঁ। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 43 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।